हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा फाइनालि आसाम पुलिस भेकेन्सियाव ओंखारबाय 5210 बेनि गेजेराव सिगाङाव आपडेट होदोंमोन आसाम गभर्नमेन्टआ 15000 भेकेन्सि थागोन होननानै। दा बेनि गेजेराव फैबाय टटेल 5210 एबि इउबि कनस्टेबल बेनिफ्राय एबि एसआइ आरो इउबिएसआइ बेनिफ्राय आसाम पुलिस कामान्ड' पस्टआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागासिनो दङ। दा लोगोफोर बोरै एप्लाइ खालामदों नोंथांमोना भिडिअ नायखांखाबाय। थ' बेनिफ्राय लेटेस्ट आपडेट मा फैदों जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव। बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लादो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो। दा जों हम पेजाव फैनाय लोगो लोगो बेबायदि आपडेट मोनगोन। दाखालि गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन एसआइआव बेसेबां फरायनांगौ होननानै। दा बे लोगोफोर एबि एसआइ कामान्ड' पस्टआवबो ओंखारदों जेराव नोंथांमोना डिग्री पास जानांगौ। जायखिजाया डिग्री पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन। बे भेकेन्सिया बारायना फैदों 324 एसआइ आर जागोन बे लोगोफोर एसआइ एबि बेटेलियन जागोन। नोंथांमोना आसाम पुलिस कामान्ड' पस्टआवबो एसआइखौ नुनो मोनदों। स' बेनि गेजेराव आरो नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन जे गोदान अफिसियेल नटिस फैदोंना फैयाखै होननानै पिआरसिनि सोलाय। दा डिजिबि बुंनाय मथेब्ला लोगोफोर पिआरसि गैयाब्लाबो एप्लाइ जागोन, टेनसन लानांगौ गैया। मानोना डमिसाइलजों नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। आरो जायफ्रा भटार कार्ड होननानै एप्लाइ खालामदोंमोन थ' नोंथांमोनाबो जिंगासिनांगौ गैया। मानोना लोगोफोर भटार कार्डआबो मोनसे रेजिडेन्ट प्रुफ, बेखायनो रिजेक्ट जानायनि चान्स गैया। थ' नोंथांमोना हायोब्ला नोंथांमोना डमिसाइलखौ होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना प्रब्लेम जाथारै बायदि। थ' नोंथांमोना सासपेक्ट जायोब्ला डमिसाइलखौ होनो हागोन। दा ओरैबायदिबो जादों जायफ्रा मोनसे पस्टआव एप्लाइ खालामना दोनग्रोबाय थ' नोंथांमोना नेक्स्टआव जुदि सासपेक्ट जायोबा थ' नोंथांमोनाबो गोदानै डमिसाइल होनानै एप्लाइखौ खालामफिननो हागोन। नाथाय मोनसे पस्टआव हाला थ' नोंथांमोना जायखिजाया जेराव पस्टआव एप्लाइ खालामाखैमोन बेयावबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। थ' दानिया एप्लाइ अनलाइनाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा पर्टेलाव थांनो हागोन। बेनिफ्राय ओरैबायदि बुंदों बे आइडिया जोंनि दानि आइडिया 2021 आरो 22सिमल' सोलिगोन। बेखायनो नोंथांमोना बे टाइमावहाय गोदानै आइडि खालामनो हाफिननाय नङा। नाथाय बुंखादों जुदि मोननै मोनथाम खालामबा रिजेक्ट जागोन होननानै। थ' बेनिफ्राय जायफ्रा मिस्टेक जादोंमोन नोंथांमोना सासपेक्ट जादोंब्ला थ' नोंथांमोना रिकभारि खालामनोब्ला बेयाव अपसन गैया रिकभारि खालामनाय। नाथाय नोंथांमोना मेल खालामनो हागोन। बेयाव इमेल एड्रेस होनाय दङ, बेयाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना रिकभारि खालामनो हानायनि अपसनखौ मोननो हागौ। थ' नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय। जायफ्रा मिस्टेक जादोंमोन रेजिस्टाराव नोंथांमोना मोजाङै रेजिस्टार खालामनांगौ जाहाथे नोंथांमोननिया मिस्टेक एबा रेजेक्ट जायै बायदि एडमिट गनायाव। थ' बेनिफ्राय मा भेकेन्सि ओंखारखो बेयाव गासिबो डिटेल्सआ फैगोन, लास्ट डेट फैगोन। थ' नोंथांमोननिया जायफ्रा एबि इउबि एप्लाइ खालामदोंमोन लास्ट डेटआ बे जाहैबाय 9 जानुवारिसिम थागोन। आरो कनस्टेबल कामान्ड' पस्टआ थागोन नोंथांमोननिया 12सिम थागोन जानुवारि। आरो लोगोसे एसआइ एबि दानि गोदाना थागोन 21 जानुवारिसिम थागोन। थ' दानि जों लगइन खालामनांसिगोन। दा लगइन खालामबा नोंथांमोननि आइडिखौ होनानै बेनिफ्राय लगइन खालामदो। आरो लगइन खालामनाय लोगो लोगो नोङो जेराव एप्लाइ खालामनो हागोन बे अपसना ओंखारखायो। थ' नोंथांमोना गोबां सोंदोंमोन ना एप्लाइ खालामनो हागोन ना हाया। थ' जास्ट लगइन खालामदो। बेनिफ्रायनो नोंथांमोना फारि फारि जेराव एप्लाइ अपसन ओंखारगोन बेयावनो एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। थ' बेनिफ्राय जेब्ला नोंथाङा लगइन खालामगोन अब्ला बेयाव गासिबो डिटेल्स ओंखारगोन। जेरै एप्लाइ मोनसे मोनदों नोंथांमोना दा एप्लाइ थायोब्ला नों एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय एप्लाइ गैयाबा एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। आरो एसआइ एबि कामान्ड' पस्टआ थ' दिनै फैगोन, दिनैनिफ्राय एप्लाइ जागोन। थ' नोंथांमोना जेब्ला लगइन खालामगोन अब्ला बेयावनो अपसनखौ मोनगोन। आरो अपसन थायोब्लानो नोङो एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन। अके थ' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन ना एप्लाइ खालामनो हागोन ना हाया। बेयाव जेब्ला एप्लाइ अपसन ओंखारगोन बेयावनो नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लानो हागोन। स' बेनिफ्राय 15000 भेकेन्सि लागोन होनना बुंदोंमोन। बेनि गेजेराव 5210 प्रेजेन्ट ओंखारबाय। बेनिफ्राय सिगांनि 6000 प्लास आरो 15000निफ्राय माइनास खालामबा 3000सो दंबावो। दा बे 3000सोआव ग्रेड 4 आरो माखासे ग्रेड 3 लेभेलाव ओंखारगोन अफिस स्टाफआव। थ' नोंथांमोना आरोबाव एप्लाइखौ खालामनो हानायनि चान्स दङ। मानो होनना बुंखादों 15000 भेकेन्सि ओंखारगोन होननानै आसाम पुलिसाव। दा बेनिफ्राय फैनो गोनां पस्टआव ड्राइभार थागोन, ड्राइभार बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट थ' गोबां रोखोमनि थागोन, स्टेन'ग्राफारबो थागोन। थ' नोंथांमोना मिथिखागौ जे ग्रेड 3 लेभेलावबो ओंखारगोन होननानै आसाम पुलिसाव। दा बेखायनो रेडि जादों नोंथांमोना गोनां डकुमेन्ट्सखौ एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनिफ्राय पिआरसि एबा डमिसाइलखौ नोंथांमोना इसु खालामना लाखा। जाहाथे नोंथांमोना फैनाय लोगो लोगो पस्टआ एप्लाइखौ खालामनो हायो आरो गोनो गोथो जानांगौ गोनांथि गैया। थ' नोंथांमोना आरोबाव एप्लाइखौ खालामनो हाखागोन जेब्लानोखि भेकेन्सि ओंखारगोन। मानोना 15000 ओंखारगोन होननानै बुंखादोंमोन आसाम पुलिसाव।